Hello, खुलुमबाय, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै फार्स्ट इन्ट्र होबाय आङो जागोन ना जायाखै मिथिला। आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायदोंबा नोंथांमोन बयनिसिमबो आं निमाहा बिनाय थाबाय। दिनै आङो दायो थांनो नागिरदों रुपहि दैमायाव। रुपहि दैमा जिङाव फुजा जागोन। दिनैथ' गंगास्नान पुजा। फुजा होखांनायनि उनाव जैग' आरि सावखांनायनि उनाव जों बयबो रुपहि दैमायाव दुगैगोन। स' नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मोनफैबाय आङो दायो फुजायाव। फुजानि जगार खालामगासिनो दङ। लोगोफोर बेयाव बिराद दावरावमोन, माइक दामबाय दङमोन आरो खाथियावबो फुजा जाबाय दंमोन, बेखैबो देक दामबाय दंमोन। बेखायनो आङो बे भिडिअनि साउन्डखौ होनाय जायासै। दायो आर'ज खनग्रोदों। आर'ज खनखांनायनि उनाव जैग' सावगोन।
10 मिनिटसो आरज खनखांनायनि उनाव दा जैग' सावबाय लोगोफोर। जैग' सावखांनायनि उनाव एबार दैमायाव फैबाय लोगोफोर। एबार दैमायाव फुजा खालामनानै दुगैसिगोन बयबो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।